नैबेफोर खायसे इन्डियान चिफ एग्जिकिउटिभ अफिसार्स जायफोरा माने इन्टारनेशनेल लेभेलनि गेदेर गेदेर कम्पानिसफोराव CEOs जानो मोन्दों। फार्स्ट नाम्बारावनो जाहैबाय सुन्दर पिचाई जाय माने गुगोलनि CEO बिथाङा 2015 आव माने CEO जानो चान्स मोन्दोंमोन। 2015 निफ्राय फैयै फैयै 2019 आवबो बिथाङा अल्फाबेट INC कम्पानिनि माने CEO जानो खाबु मोनो जायखौ माने गुगोलनि पेरेन्ट कम्पानि होननानै मिथिनानै मोनो। जों गासैबो माइक्रसफ्ट कम्पानिखौ मिथिखायो जाय माने कम्पिउटार्स आरो लेपटप्सफोरनि थाखाय सफ्टवेयर्स बानायो। दा नैबे माइक्रसफ्ट कम्पानिनि CEO आबो इन्डियान अरिजिन जायनि मुङा सत्या नाडेला। नेक्स्टआनो जाहैबाय पाराग अग्रवाल बिथाङा IIT बम्बेनिफ्राय ग्रेजुवेट खालामनानै स्टेनफर्ड इउनिभारसिटियाव फरायहैदोंमोन आरो बिथाङा टुइटारनि CEO जानो खाबु मोन्दोंमोन। शान्तनु नारायण बिथाङा एडोबी INC नि CEO बिथाङा 2007 आव CEO जानो चान्स मोन्दोंमोन। नेक्स्ट अरविन्द कृष्णा बिथाङा एप्रिल 2020 आव IBM कम्पानिनि CEO जानो खाबु मोन्दोंमोन। बिथाङा IIT कानपुरनिफ्राय ग्रेजुवेशन खालामदोंमोन। जों माखासे गुबुन गुबुन रोखोमनि ATM कार्ड्सफोर नुनो मोन्दों। बेनि गेजेराव मास्टार कार्ड दं, रुपे दं, भिजा दं आरो माखासे दंबावो। दा मास्टार कार्ड कम्पानिनि CEO आ जाहैबाय जोंनि इन्डियानि अजय पाल सिंह बंगा। लास्ट बाट नट द लिस्ट नेक्स्टआनो जाहैबाय इन्दिरा नुई बिथाङा पेप्सिक' कम्पानिनि 5th नाम्बार CEO जानो खाबु मोन्दों।